Dipor khaba jotneno dipor kaham nok kejamo eba kami kejamo kifili thangkam ki jesupano doliwu tongthun a bahai a ima a tongthokmu a thinang abu belaino khatadung matongo khaksango te langma kusungsa o khaksangmani jorano kubagui tonnani muchungo tinini o sal belaino tongthoto tinini o salu TSF ni town committee by organize khaija oro freshers meet college eba rungno kotoro porinai ro sini lainani jora tei sal o sini mungni bising tei langma kusungsa gobang tomu jamu rungmu manmu eba gobangma raida gobangma ko gobangma himmungni lambai जों स्रोंलायो संसाजाक दिनैनि पान्दावो फाइमानजाक फाइनै दिनैनि नारवाय अकरा तै जाति मुसुंगे दोनाय Autonomous District Council ni Chairman Boram Gadang Bachang Jogudis Deporma Sardu Tei Dangsao Achukjak Tinini Pandani Tei Dulfang TSF ni President Aba Ojama Ani Fayung Moheshwar Triburanu Chief Speaker Tinini Pandani TSF ni Ojama Okra Ani Fayung no Takuk Bishu Kumar Deporma Tongo Ani Ata Takuk Montu Koloy Haino Hai Ani Atanu Takuk Ronjit Koloy Ani Fayung Takuk Manok Deporma Te Ani Fayung no Takuk Probat Deporma Te Kabangma Division ni Faymanjak Fanai Rangsak ni TSF ni Adong Juksong College ni first year, second year, third year, kabangma year ni je Faymanjak Fanai joto ani rangsak ni takukte bukuksong khapang ni manai kekei engya kheba ani Fayung tei hanok bibi aba butasung thapsa tei bai teilang ngu thaisa kok thai bai kothmayung ngu nung ang sung Jotoro gedalai jefru buskang himu afru thinang jefru fano laite saklai nini samo bacha phayo tabuk mislai geduk ma sal sekang 1996-95 rogodo TSF by kerengmani fiaba TSF ni samo TSF ni tomu TSF ni wansu khorma asuk kotor abuni sekang le asuk thahor romi manya noropo tabuk amte henu ma tongjak na hriang khao chongo tamni humale jefuru jung je jagawo tongo a jagani molaja jung saimania fiaba usuk jorate belaino kotorku muitoma naruk thai jorano jeporok molaja riya bini thinang jefuru pano heleng sasangi bufuru kamai thang nokhari atukiri chamari thangmani hai abosung kebu saiman ya ngai thango ani rangsak ni hanuk phayung song norok ni thani gobang mako yafar jaknai tongo phiaba naituk sini naitugibo khum kathar man ya hai bahai ganang khum belaino salai thangmani hai ma dong phiaba tinini o pandawo phayei norok jotto TSF khainai rokno mukhango nugui nongi mukhang sung sasa nugui kubi no hai khumpuiba tewe shabubar bahai gadang ungi phaikena hai matabo jora kebuni ketai tolo tolao eba kebuni khumbago bathakregya kebuni samo tongregya fiaba jisuk charatei nung munishu ungi munishuni lam romui jefuru nung rungkrung ungnani bagai rungdok kotoro habo ajora belekeno mulaja gadang TSF obahai kaisa
प्लेटफर्म ओ जागानि सिमिनो गोबां मा पलिटिशियन रो गोबां मा लीडर्स रो गोबां मा बरक थैखा बुथार जाखा एबा सकमरि खिबि जाखा हाइफानो बंनि बुमु ताबु बुमुदु दंरुगु टीएसएफ अब हाइ काइसा प्लेटफर्म चिनि हावो चिनि बसंरो गमातै उंगै थांमनि जराओ बो आसायै बिनि पाइथाक लांमा रमानि हाइखे सामुं तांमां ताबु बसंनि सिनिमुं माननानि बागै एबा रनानि बागै आसो गोबां कक सालायनारो नांथालिया टीएसएफ अब हाइ काइसा प्लेटफर्म चिनि हावो हुकुमु मुकुमु तांबिति ताक मुं लुक मुं चामुं लुमुं कक मुं लामुं बेबाक नो कमातै यंगि दंमनि आजराओ टीएसएफ नि वानसु खर्मनि एबा थिनां पानजिमानि आसुके कदो जत्तनो उक्लक उफिलुगुइ ताबुक नों आं कक बरक सानानि एबा नों आं रिगनाय बरक कानै केबनि सामो बासायनानि अबनि फान आबनो टीएसएफ ओ हासाकाओ जोंजे ताबु कक बरक सावि रोंनगो फोरोंगै मा दङ एबा रोंनगो सोलोंजाक गोबां मा कलेज पढ़िजाक यूनिवर्सिटी पढ़िजाक ताकलाय फर्स्ट बेस कक बरकनि पीजीटी मानो अबनि उक्लगो टीएसएफ नि अबदान रिगनाय बरक सालसा कमातते इंगै कमासुगि थांखा आं साकबो जेफ्रु आं रोंनगो मा पढ़िमु आफ्रु आं रोंनगो दिगनाय बरक मा कानिया आफ्रु आं सारि कानैनो रोंनगो मा थांगो फियाबा जेफ्रु आं कलेज परीक्षा आफ्रु टीएसएफ नि ओ आंदोलन टीएसएफ नि ओ दिगनाय बरकनि आंदोलननि कक्रो आबो ताबु तरक नों आं जोंनो केबनो साविरना नांलिया नों दिगनाय कान्दी नै आबोबो टीएसएफ नि अबदान टीएसएफ नि बिसिंतै चिनि हावो कमाय थांजा खुकुमु मुकुमुनो सजाय तुबनानि आबोबो टीएसएफ नि साम आं साकबाय थांनि ककनो सावानो टीएसएफ नि फ्रेशर सोशल उथुं अंयाखबा सिल्वर जुबली हाय आमते हाय गोबां मा पान्दारको पुइलाओ पारफर्म खायिनो आनो खरकसा बरक सिनिउइ रेडियो सेन्टरओ ऑडिशन रनानि बाकै सावि रेडियो नि एप्रुव अंगै ताबु आकाशवाणी नि एप्रुव तै दूरदर्शननि एप्रुव अंगै मान आं जतनो कयनानि मुचुंगो ओ हासाकाओ पुइलानि सिमि पाइथाक जरा तै ताबुक साक जरा फाइनाय थिनां बुसुक हजार बसर बुसुक रोजा बिसि जरा तै तगनो नों आं जों केबो दंला फियाबा टीएसएफ नॉन पॉलिटिकल नॉन रिलीजियस अंगै उसुक जरातै सामु खाइ फाइमानि अबनि बागै नरक जत्तनि थानि फाइदि वाइसया खरबै टीएसएफ नि थानि बखरक बमिनाय लायो आगिओ अब हाइ टाउन हॉल बेलायनो चिकन जागोन जागा रिमानिया खरकसाम आयंतै जे बारान्दा तंगमनि नुका तंगमनि आयंगो बासावि नायलायना रक दगारक अपतिके सावि मातनिया जों प्रेसार सोशल खाइजाकरु एबा जों चिनि प्रेसार फुलु एबा जों बुइनो रुफुलु आसुखि बरक बाङो ताबु जरानि फेरबाय थोंरोंनि गोबां मा लामो साकनो बेदबनानि बागै गोबां मा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन अंखरि थांखा आबुनि बागै हयतोबा टीएसएफ नि ओ थायो ओ जराओ ओ जरानि ओ लीडरशिप नि ओ जागाओ आगिनि स्लाय ते किसिसा कम उमानि हाय मखल खलायखा फियाबा खा बायजाकनाय एबा खा थैजाकनाय कक्रै बुसलि ग्रा जेसफाना हकांगो दंथुन ब सय बुसलि ग्रा न हनके रोजा बिसिनि उलोबो बो वाइसा दपसा वाति मानजाके नबार गोजां वाइसा मानजाके हायनो हाय बुमुक बेरनाय ओ इमा ओ मुखा अबनंखा जतनिस्लाय गुबैक सामुंनि बर रकबा रासाय बरक ना नांया सामुं तांक्रोंबा बिनि तांक्रोंनि चबाव सोनायदि रि ताक्रोंबा बिनि बोथायाव सोनायदि ककथाय साक्रोंबा बिनि कथमायुंगो सोनायदि सामुं तांक्रों बरक रोजा बिसिरमै रासाय बरक तांगै माननाय एबा ख्लाय माननाय आबो हायखनि कक्रे सय बोसोरनि गोरा सय तांनाय ओ जागानिनो अंखरनाय
रांसाकनि हिरानि मणि मुक्ता अब हाइरकनो मेजनि रिमाननाय दफानि सामुं तांगै माननाय थिनांनो पानजि माननाय शालनो मोचौइ माननाय हरनो करौइ माननाय अ जागानि न आजायनो बाहाय होन आजायग्लाक दा आजायनाय साब साब याक्ति सैमानो बरकनि बागै फायदि वाइसे यापा खरबिनायलायनो जों लाम सकनाय नरकनि बागै थाय नारक सकनाय चिनि हावो चिनि ककनि बागै चिनि कानमु चुमुंनि बागै चिनि थिनांनि बागै चिनि हानि बागै चिनि ककमुंनि बागै रासाय रासाय लेखाय कुलमाया ताबुक फानो मुंसापानो सामुं खालायजाग्याखौ आ सामुं दं बेबाकनो नरकनो नासिंगै दं नरक सालफाइके साल गोदाल नुगु हनै हरनि ककनो बावैता थांदि जे बरक सामुं तांनाय लामा बुसकांतै हिमि थांके बुसुबा गोजानायनो एबा बुसु याकुंगो बानायनो टीएसएफनि खरकसा आगिनि प्रेसिडेंट तंलांनाय आबो नरक तो साइमान लियाना बाक्साबो बुमुरक खोनाखाय अलिन्द्र देवर माहानि खरकसा तंमानि बो थैख्या टीएसएफनि मोति हाइनो काइसा पान्ना फ्रेशर सुसेलिया कैसे कॉन्फ्रेंस बो आना कक थाइसा सालागमानि दं जीवनो कोनो दिन फानो कोनो मुहूर्त फानो कोनो जराव फानो मुफ्रि काइसानि बागै फानो उक्लकताव श्रुति विचार टीएसएफ खाइनाय रो गोबां मानो घात प्रतिघात माननाय गोबां मा केबें मुं माननाय फियाबा सामताइले रिगनायो बिनि थाय जो तो सामताइ रिगनायो गजाय मानिया गजाफानो जरा फेरै गदोक मा सालनि उनो रिगनायनि बुसायसुं सायसुं नु गराय माथां जेसेफानो केबें मुं तंथुन जेसेफानो घात प्रतिघात तंथुन खाइ थांदि सामो अ सामो निनि आनि बागै चिनि फाइनाय निउ कमार्स रकनि बागै आजाय गोदाल रकनि बागै इमां ताकनाय रकनि बागै जत अ जागाओ जे फाइमान जाखाने जत रांसाकनि ताकुतै बुखुसुं ताबुक जरा बेलेखेनो वाना मा शिक्षानि जरा हायुं ताबु ग्लोबालाइजेशन बसं कतरो बसं चिकनो ताबु दुरुक दुरुक मनक मानि अब तिनिनि सिमिया अब चिनि हायुंनि सिरिसितिनि रायदावनो दङ बसं कतरो बसं चिकनो मनकि दंबानि आ रायदावनो कलाई जोंबो मनक जागौ फियाबा जेफोरो नों थानसा दंनाय यूनाइटेड वी स्ट्रेंथ डिवाइडेड वी फॉल जे बसं थानसा दंनाय बर' गोब्लाय इंगै सिरि जागैमान पुखिरिनि आरबनो वान सुगैनायदि बलंनि मोसै रकनो वान सुगैनायदि जेसेखौनो गोब्लाय दंथुं मोसा याखाबा सिंहर बरक बाहाय खेबो बरकनि बुकुकनि एबा बरकनि मकलनि काटिगुइ बोसोर गोबां मा बसं एरदे बसं एरदे एरदे बरक बोसोर दंथत खाबा सोनाबै मारो अ हासाकावो जों बेलायखानो चेलेन्जेस दं जों बेलायखानो गोपाल गाहाम लाइथांजाक जरानि ककनो वान सुखे फियाबा बेलायखानो गोपाल हामिया ताबुकनि अ जरानि सराय मुगनो वान सुखे लाइथांजाकनि कक रकनो जों वान सुखनानि थांका हंके जों गोबां को चिनि हावो चिनि बुरि रकनि बुसकां हिमसकां आगकमानि जों रोंगो एबा गोबां मा हदानि गोबां मा सामुंगो जों तेबु बुसकांगो नांगौ चिनि कैसा प्रिवियस हिस्ट्री हाय हिस्ट्री नो आबो चिनि लाइबुमानि पन्नाओ 140 नम्बर राजा कीर्तिधर एबा सेंथुम्फानि लाइबुमाओ बिहिक सेंथुम्मा एबा महादेवीनि कथमा बायनो कुबलो गौरनि नवाब लक्ष लक्ष सैन्य तुबुई एबा हजार हजार सैन्य तुबुई जेफ्रु त्रिपुरानो चप्रकनानि बागै त्रिपुरानि बर्डारो बासाय दंफायो आफुरु चिनि बुबाग्रा कीर्तिधर एबा सेंथुम्फा बनो सेंथुम्फा आफुनि बुसिरु बो युद्ध खालायना नायलिया
जबा खालायना नायलिया आंनि बर' रक हाजार हाजार थैनाय गोबां मा बोरै रानदिनाय गोबां मा बुमा अगो साख्रिनाय गोबां मा हानो बुदाख्रिनाय आबुनि बागै आं सैन्य रकनो दै बुथाना मुसुगरिया आं जोंनि त्रिपुरा हानि अर्धेक अंश दै त्रिपुरा हानो याफारि रिसिनै जुद्ध खालायावैनो आं दैनिबो जुद्ध खालायावै त्रिपुरानो याफारि रनानै नायखा आजराव महादेवी इसिरिजो बनो सेंथुमा हनै सिनिजाखौ सेंथुम फानि बिहिखनै सेंथुमा हनै सिनिजाखौ बिनि बुमुं सेंथुमाया बिनि बुमुं सय हंखे महादेवी बसाका सिरि सिटिनि पूर्व पुरुषनि जोंनि तमुं जामुं नांखाय जों सबाव थैयो जों जुद्ध खालायावै त्रिपुरा हानो याकारिलिया जुद्ध खालायावै गोरनि नबाबनि थानि जों साक साकनो बेदक्या आं कथां तंसाक आंनि थै अरि तंसाक आं थैबायमोनि उलो आंनि थैनि दैनो दैयुंनो काफि गैथांगै नों हारो याफारदि आं जुद्ध खालायनाय नों गिरि खांके नयुं मावा आजुगै दंदि आं दैहिनै बुबाग्रानो साखा महादेवी सेंथुमा दंदलुम दामै जुद्ध खालायनायनि बागै सेनापति रकनो सोंखा नरक बुबाग्रानि ककनो दाखनानाय त्रिपुरानो जुद्ध खालायावै दै याफारि रनाय ना आंहाय कथां तंसाक जुद्ध खालायनाय बेबाक सैन्य रक सेनापति रक बिनि ककनो लामसुगै जयजनि रलायै बुबाग्रा जुगनि बुमुंनो देबो चिरिखगै बर ग्लब सालायै जुद्ध खालायनायनि बागै मयदाना अंखरखा इसिरि सेंथुमा जुद्ध खालायै गौरनि नवाबनि थानि बो केसेन गोसियावै जुद्ध खालायावै चिनि हानो नारकमानि अलायबो मानि कथमा नरक साइदामान खरक बुसक साइमान नरक अर तंनाय रक अनि हानो फायुंसं खरक बुसक साइमान किसे याक्ति साके साइदामान के बो 140 नम्बर राजा सेंथुम फानि कथमा खोनाय रोंसा रोंसाव ककथाय थाइसा थाइसाव बिनि सेंनि तलाव बेबा गोरनि नवाब ततरा फलगै मारखा आमति खलायै जुद्ध खलायै चिनि हानो नारकमानि तिनि चिनि हानि चिनि बसमनि बरिरो साक साकनो पगै बुनि दफाबाय तामनि बागै गोरों बो साक साकनि चिनि मुंदो नितुमानिया दा ओं याखेबा अ दांसानि स्लाइबो अ तिनिनि अ पान्दानि स्लाइबो तेबो कुथुक वानसुक मुं वानसुगै अंखरै थानानि बागै आं नरकनि थानि कयो जों केसेन बंशया जों हमेशानो गोब्लाय रक कुनु दिन मोखां नायख्लायै तंनानिया बरक मोखां दिसावै जेफ्रुफ्रु फानो पार्सनेलिटिनो गोथार खलायै दं आबुनि बागै अर जेबुरि बुखुब तंनाय रकनो आं बाय हार्ट बेलायखनो कबो जे बर रक साकसेखनो सिनिया जे बर रक साकनि मुकुमु हुकुमु साकनि मां क आबुनो हामजाकिया बरकसो बुनिनो बेलायखनो बरमरो साकनो सिगां बरम रोनानि सोरोंदि नों खरकसा नखानि आतुकिरि कायसानि समान आबुनि बागै जेसुक मानसाक साकनि बरकनो हामजाकनानि सोरोंदि अबनो नरकनि थानि जतनिस्लाय कतर आनि याफारमो जेफ्रु जे सत्ता नारकनानि जेफ्रु जे सामुंनो नों तांगै तंमानि जेफ्रु जे सामुंनि ककनो नों बुसकांगो बिलिवै रनानि आफ्रु बुसकांगो जेसुकनो केबे मुं फायथों आबनो कादुलै ग्लांदि नरक लाइबु मानि पान्नाओ दन्न मानि कुनि कथमा काहाम किनो साइबान रायकसाक रायकसनि सुकां प्रताप मानि कोनो दन्ननि बुफायुं प्रतापनो बुथारै राजा खलायनानि राजा उन्नानि सेनापति रक मुचुं जाकमानि बेबाक सेनापति राजानि बिरुद्धे तंनाय रकनो बुथारै सालसानि सालो बुथारबायै रायकसाक बाय रायकसनो सेनापति चंबानि निजिनि सत्ता नारकनानि निजिनि बसं नारकनानि
थैनो सकमाया खाय तन्नानि आबुनि बागै जेसेक नांगौमानि सामु जोंनि दांथाय जों खरकसानो बयनि दफानि 1000नि समान होनना नाङो तामो रोंगौथुन तामो इकोनॉमिकली इंथुन तामो एजुकेशननि इंथुन बेबाक जागावनो जों एक्सेलेंट होननानै नांनाय उसोर गोबांमा बर' रकनि बिसिङाव IIT के बच्चा ताकलाय चान्स मान खाबो हायतरा दङ जागाव एबा इंडियन साइंस एंड टेक्नोलॉजी वो चीन बरक साइंटिस्ट नि केबो सेप मान खा आमते हायतरा दङ बुफुरु नाय नाशिंगि दङ सा किसामिसा परिमारक बाय स्टूडेंट किसासा फीचर दङ बैग तलांगी ड्रेस गाने जुता कावुई रंनो को थांका हंके नो एबा रंनो कतरो थांका हंके नो स्टूडेंट नि बिनि किसासा गरम दंनानै लानाय ताबो केव जरावो नॉर्मली पास मारो आबरो किसाबर मुला जागोन आबुनि बागै बेलाय काहाबकी परिनानै लानाय नों जे सामुं जे जागावो जे जरावो जे सामुनो फानो खायदो साबुनो सक्सेस खालामनानै लानाय आबुनो जोबनो मुनिसु जरा फेहमै ताबुक सिनि बर' मानै केफेक जानानै जरा दा ताबु वान सुखैनायना मानै केफेक की तिब्रा सारबनि बागै सिमिदा सनाम जाखना इंया खेबा सेमानो दा पुइला सनाम जाखना इंया खेबा आबुनि बिसास गांगा सनाम जाखना हायंगो सिविलाइज रो सिजाक बसंरो जेफोरखौनो जेसा जरावो जेसा मानैनो फानो सोनामै मानो बयनि काहामनो एडप्ट खालायावै तांगै जों हामनो एडप्ट खालायगोन नों आं जेसानि लांमाव फानो खालायमानब्लाबो जों जतनो पाल मिलुई माखासलायबाय हामिया माने चामानि मनुष्यनि आजाय फायै तुमुं हामिया माने बाय साक-साकनो डेस्ट्रय खायो गाय आबो हाय हासाकावो बुटुआ हासाकाव तेके तो तंगना जे बरक निजनि लांमानो हामजाकिया निजनि मनुष्यनि आजाय फायमानि निजनि लाइफ नो हामजाकिया हामिया माने एबा केफेक माने थैलाम हनि साइमान तंगैबो आबुनो जानाय आबोसो बुटुआ हासाका तो तंगना ऑडियंस प्लीज रेस्पॉन्स तो तंगना आंखे वान सुगो हासाका आबो हाय बुटुआ हासाका तेके पूरा अललमा अलमबु सुनुता जों कगरग्रो बयके वाइसु अललमा राखुन कगनो दङ बलंगो तंनाय रक बलंगो नायथौ जराय रक मोजां बुमानि खुरि चिनि कल्चर चिनि तमु चामु आबो किताबुकनि इंजेक्शन नावै एबा टेब्लेट चावै दांना नों आं जों नुगै दंब्ला केबो कुस्ताम साया गजाब्ला आनि गानानि बर' केबो जाया आनि आत्मीय स्वजन केबो जाया ओंखायनो दाबोनो पारलायनि दहनाखौ नों जायांनि मानो निनि हानक फायुं जायांनि मानो फियाबा निनि बुसुकनि जराव चाफुके नों बहाबार थांनाय निनि बुसारो नों नखावो चंद्रग्रह दा जागा पाइ कलांगै मानो ना अमेरिकाव इउरोप कान्ट्रिव जागा दा पाइ कलांगै मानो बहाबार फायनाय बहाबार बस बरक मुनिसुनि तमुंनो सोलों फायनाय आबुनि बागै ताबुकनि सिबिनो जों जत बाल मिलुई जे साननि नगो जे जागा फानो जावै दंथुन हामिया तमुंबाय गलगै दंथुन जों आबनो माखासुलायनाय एस ए स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन हिसाबै टीएसएफ रकनगो आं फयनाय जेफ्रु जे जागाव नगो चिनि बररो हामियांगि दंमानि जायांगि दंमानि आबो हायरो नरक नुखांगे आबनो कासुनानि प्लीज ट्राई खालायदि तेकेसा आं गायसा कक सानानि मुचुंगो केबो कुनु जागावो कुनु जरावो कुनु तमुं एबा कुनु वानसुकमुं कुनु डिप्रेशन तैयै मेंटल तुमुं नो डिप्रेस इंगै तंफ्रु खाकसांमा एबा बुसमानिया इंगै तंफ्रु खाकसांमा मानिया इंगै तंफ्रु तुमुं लांमानि मुंसासक सामुंगो सामुं रैमाननानि नि वानसुका हके केबोनि डिप्रेस नि जरावो बखा बाई तंमानि जरावो
केबुनी बखा नरम उनसुगै बुस्कां हिमिमाया आंनि दंमनि जरावो नरक तुमुंनो सामुं नांखांके आं गोबां मा बर'रकनो आबहाय काउन्सिलिं खायो नरक दादाक सिदाक आं बाय गोरोंगै मान नरक जतनि थानि आनि कयमु लांमाव जत जागोनो सक्सेस होनला नरक आनि पर्सनल नम्बरु नरक आनो कन्ट्याक्ट खायमान आं आमति खलाय गोबां मसराय रकनो थैनानि बागै लाम कासाजा आजागानो मुख थांगो बुखा बास्टो बुखा आबहाय नरकनि मुंसासो केबें मुं एबा मेंटल डिप्रेस तंमानि जराव केबुनि खाकसांमा नांगौ बुखे नरक दादाक सिदाक गोरोंगै मानो आं बाय आं नरकनो जरारदाय नरक जतनि थानि हायनोहाय कापकि हामजाक मा याफारै TSF हाय प्लेटफर्म गथारो नरक फाय मानजाक फायमनि बागै लांमा कुसुंसा सारा जीवन के बनो TSF खायमाननाय एबा खायलांगि थानाय थैयासाक नों TSF न खायफाय दंदि के बनो जबरदस्ती खायमनिया मादा माननो के बनो माया फियाबा TSF खायबनि बिसिंतै नों गोबां मा दं जामु वानसुकमु गोबां मा रोंमु नों माननाय तिनियो जागो चिनि बुखु खरकसा ताकु खरकसा अनाउंसमेंट खायगोन जोंबो announcement ni puila TSF ni programo no announcement puila serengmani abuni aglo chini how to krei abahai announcement ni kabang ma course ro krei abuni aglo kabang ma bani certificate ro abahai kabang ma course ro klaina ni bagi chai to kha obo kaisa art o koklam eba buino kok sanani eba buino love sanani obo kaisa art o art nung nini langmau jesa jago funu tepai manai rung kerung nani tong kerung nani kok kerung nani wansu kerung nani thinang panji nani eba finance halo nung kerung ku khni sini jaknani bagai the best platform abong kha TSF best of luck all of you haino hai malai pinai belai khero khatung kha tinini o pandau phai agini nok thai ksamo berai na thangmani hai ma tongkha so norok jotene no hambai